बिथांमोननिसिम आं गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायना लाबाय आरो दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव प्रेस मिट खुंनायनि ओंथियानो जाबाय थांनाय 17 तारिखआव अनुमानिक 40 मान समायाव हेमन्त नार्जारी मुंनि जाहारबारि रेन्जनि सिङाव थानाय गियानिपुर गामिनि बिथांखौ गिनायै जाहारबारि रेन्जनि जे बिबेकानन्द फाटकनि थुनजलायनाय बा सिन्थाधारानि गेजेरजों दिनै तुरुन नार्जारी आरो उपेन नार्जारी बिथांमोनखौ सानैखौ दिनै बिथांनि थांखिजों जानाय होननानै जोङो सानदों। खारन दिनै जाहारबारि रेन्जनिफ्राय जे हेमन्त नार्जारी बिथांमोनहा जोङो दिनै बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे दिनै हाग्रानिफ्राय जे दंफां लाबोबाय थायो, दा दिनै दंफांखौ बोरै लाबोबाय थानो मोनो? दा दिनैहाय बिथांमोनहा दंफां लाबोनायनि नामाव गोबां घुस जायो होननानै जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय जोङो मिथिदों। दा बेनिखायनो मोनदों जे तुरुन नार्जारी आरो उपेन नार्जारी बिथांमोनहा जे हाथियार लानानै बै बिथांमोनखौ हेमन्त नार्जारी बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव खर'आव दिनै सिलाइनि गुलिजों गावनानै दिनै बिथांमोनखौ जिउ गोमानो होनो गोनां जाबाय। दा बेवहाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन जे दिनै जि जाथायजों सोमोन्दो गोनां जे तुरुन नार्जारी आरो उपेन नार्जारी बिथांमोनखौ दिनैसिमहालागै हमनो हायाखै। दिनै बेनिखायनो पुलिस प्रशासन आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों जे बिथांमोनखौ खुब खम समनि गेजेराव एरेस्ट खालामनांगौ होननानै जोङो बुंदों। आरो एरेस्ट खालामनो जुदि हायाब्ला जोङो सुबुंनि आन्दलन जोङो खालामनो बाध्य जागोन होननानै दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो फोरमायदों। आरो दिनै बिबेकानन्द फाटक बिथांमोननि दिनै बै ओनसोलाव बेबायदि दंफां लाबोनायनि सुजुग होनायनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बेबायदियैनो दिनै जोंनि बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा हाग्रानिफ्राय दंफां लाबोदोंमोन बिथांमोनहा दिनै जिउ गोमानो गोनां जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो सिबिआइ इनक्वायरिनि थाखाय जोङो दाबि खालामदों जाहाथे बिथांमोनहा जाय दायनिगिरिफोर बिथांमोनहा साजा मोननांगौ होननानै जोङो दाबि दैखांगोन बा दैखांबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो आरो फिन फोरमायदों जाहाथे खुब खम समनि गेजेराव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ। मानोना बै बिथांमोनहा निस्सय बे दिनै खाथि खालायावनो दङ होननानै जोङो मिथिदों। नाथाय बेबायदि हमनो नागिरनाय बेबायदि जोङो मोनाखै। बेनिखायनो थाबैनो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ। आरो एरेस्ट खालामाबा जोङो सुबुंनि आन्दलन जोङो बेखौ आङो पुनर बुंबावबाय। दा बेनिखायनो दिनै जोङो बेखौ दाबि खालामबाय बिथांमोनखौ उचित सास्ति होनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। आरो बिथांमोनखौ आयेनगत भाबै सास्ति होनानै बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखायबो जोङो दाबि दैखांदों। दिनैसिम 24 घन्टा बारलांसेयावबो दिनै क'क्राझार पुलिस बा मेजिस्ट्रेट इनक्वायरिनि गेजेरजों नायबिजिरगिरि माथो हमनो हायाखै। बे बिथांमोनहा मा फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा हिसाबै? दा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बेखौनो दिनै बुंगोन जे दिनैसिमबो जे दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै। आरो बे दायनिगिरिफोरखौ हमनो हायैखायनो लाफिननो गोनां जादों। खुब खम समनि गेजेरावनो जुदि बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो जुदि हायाब्ला जोङो सुबुंनि आन्दलन जोङो खालामनो बाध्य जागोन। जोङो बेखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै जों क'क्राझार जिल्लायावसो दिनै जोङो फोरमायदों। दंफां दाननायखौ लानानै जोङो सापर्ट खालामनायनि खुनु ओंथि गैया। आरो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै दंफां दाननायनिफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो समाव जोङो गोबां सावरायनाय जायो, जोङो बादा होबाय थानाय जादों। नाथाय दिनैसिमबो दंफां लाबोनो सुजुग मोननायनि खारनानो जाबाय रेन्जारफोरनि आरो बेवहाय जायफोर साख्रि मावो जे कर्मरत खालामगासिनो दङ बिथांमोननि जि थाखा फैसानि लेनदेन आरो माखासे बेबादि जाहोननि थाखायनो दिनै बे
जाय मानसिफ्रा दंफां सिगांनिफ्रायनो लायबाय थायो दिनैसिमबो लायनायनि सुबिदाखौ मोनदों दा बेनिखायनो बिथांमोना हयथ' थाखानि फैसानि लेनदेनाव माखासे बाद बिबाद जादों दा बेनि थाखाय हयथ' बै बिथांमोना तुरुन नार्जारी आरो खगेन नार्जारी बिथांमोनहा बे माने समखौनो लानानै बिथांमोनहा डाइरेक्ट हयथ' बेखौ बिथांखौ गुलि गावनानै जिउ फोजोबनायखौ जोङो साननानै लानो हायो नाथाय दिनै थाखा फैसाखौ लानानै आरो जाय मानसिफ्रा दंफां लानानै फैनाय सुबुं बिथांमोनखौ डाइरेक्ट बेबायदि सुट खालामनायखौ जों क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों मालाबाबो गनाया जों बिनिखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनैबो दाबि दैखांदों जाय बिथांमोनहा हेमन्त नार्जारीखौ सिलाइनि गुलिजों गावनानै जिउ फोजोबस्रांबाय जोङो बिनिखायनो दिनै दाबि दैखांदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों पुलिस प्रशासन आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बेखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो बेखौ आयेनगत भाबै लांनानै बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला एबसुआ दिनैबो नोंथांनि चेनेलनि जों दाबि दैखांदों जों मालाबाबो दंफां लायनायनि सायाव दिनैहाय जोङो माब्लाबाबो जोङो बेखौ सापर्ट खालामा आरो दंफां